कसुगाव आइसिडिएसनि बानजायनायाव पसन फाकुवारा हाबाफारि खुंदों। रायजो सरकारनि बिथोन बायदियै गासैबो आइसिडिएस बिथांखिफ्रा 9 निफ्राय 23 मार्च सानसिम पसन फाकुवारा 2024 हाबाफारि खुंनाय बायदिनो दिनै कसुगाव आइसिडिएस बिफान आरो नेरसोन गावसुंथा आफादनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि जहारबिल गामियाव पसन फाकुवारा हाबाफारि खुंनाय जायो। बे हाबाफारियाव कसुगाव आइसिडिएसनि बिफाननि CDPO अनुपमा ब्रह्म, बालागाव सब सेन्टारनि CSO रिबिना बर', इउनिसेफनि कनसालटेन्ट मल्लिका दासमोनजों लोगोसे आइसिडिएसनि गोबां मावथि आरो नेरसोन NGOनि मावथिफोरा बाहागो लायो। दिनैनि बे हाबाफारिनि लोब्बाजों बेसेन नाङै देहा फाहामथाय हाबाफारिबो खुंनाय जायो। दिनै जोंनि नेरसोन आरो कसुगाव CDPO बायद' फैदों, चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट अफिसनिफ्राय फैदों आरो बालागाव साब सेन्टारनिफ्राय कमिउनिटि हेल्थ अफिसार फैदों। जों बे जहारबिल ओनसोलाव ओरैबायदि गोग्लैसोनाय बे जायगानि मानसिया बहुद मालनिउरिस दं। बेनिफ्राय गोर्बोबोथि आइजोफ्रा बाहाय प्रपार ट्रिटमेन्ट मोना। माने सरकारनि जेसेबां फेसिलिटिफोर दं, सुजुग सुबिदाफोर दं, बेवहाय मोननो नागिरा। जायनि थाखाय जोङो कसुगाव आइसिडिएसनि कर्मकर्ताफोर आरो जोंनि नेरसोन NGOनि जयै लोगो नांनानै बेवहाय दिनै पसान पक'रा आरो हेल्थ केम्प, बेनिफ्राय आरो लोगोसे एवारनेस प्रग्राम लानाय जादों, जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सरकारनिफ्राय होनाय सुबिदाफोरखौ मोननो हायो। नेरसोन NGOखौ आंनि गोसो सिंनिफ्राय थेंक इउ होनो सानदों। बिसोरो जोंखौ दिनै खावलायदों। जहारबिल गामि बियो बहुद बेकवार्ड, बाहाय जेराव जोंनि आइसिडिएसआ कभार्ड जायाखै। आङो फैनानै नुफैबाय जायगाया आनकभार्ड एरिया, खिन्थु बेनिफिसारि बहुद दं बाहाय। लोगोसे जों दिनै बिनि थाखायनो मेडिकेल टिमखौबो लिंहरनानै बिसोरनि हेल्थ चेकआप खालामदों, एनिमिया टेस्ट खालायदों। लोगोसे गथ' उन्दैफोरखौ जोङो जोंनि आइसिडिएसनि डिपार्टमेन्टनिफ्राय सुदों, जोङो ग्रथ मनिटरिं जेखौ होनो, सुदों। सुनानै बिसोरखौ रेफारेन्स चार्टआव नायनानै सोर गथ'आ सेमाव गोलैदों, सोर गथ'आ मेमाव गोलैदों, बेफोरबायदिखौ जों रुजुनानै नायदों। बेनि गेजेराव गथ'फोरा एसे बेकवार्ड जायगायाव दङब्लाबो बधय गामिनि मैगं थाइगं मोनजानायखायनो नामा गथ'फ्रा एसे हेल्दि। सुनायाव जों सेम मोनाखै, खिन्थु सासेल' गथ' जों मेमाव मोनदों, बाखि गासिबो नर्मेल जोब। आरो जों बिसोरनि गेजेराव 3खौ सायख'दों, 1थि, 2थि, 3थि। बिसोरखौ जोङो जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय जों बिसोरनो माखासे बान्था होगोन। बिनि उनाव बिमाफोरखौबो जोङो दा लासैनो बाहाय एवारनेस होनो सानदों। बिसोरनो गोथां मैगं थाइगं, गामिनि मैगं थाइगं मोननाय जायोब्ला बेसेबां गावनि देहाखौ जौगाखांहोनो हायो। लोगोसे बिनि उनाव साब सिखुनता थानाय आरो गथ' जोनोम जाखांनायनि उनाव बेसेबां समसिम बिमानि आहारखौ दौबाय थानांगौ, बेफोरबायदिखौ एवारनेस होनो थाखाय जोंनि अफिसनिफ्रायनो बायद'मोन दं, सुपारभाइजार बायद'मोन, लोगोसे पसान टिम दङ, लोगोसे आं फैदों। आरो गामिया बहुद बेकवार्डबाबो कसुगावनिफ्राय जानो हागौ बहुद गोजान दै बारलायलायनानै फैनाय, थेवबाबो दिनै बेबायदि जायगायाव एवारनेस होनो मोननानै गावखौनो गाव बहुद माने खाफाल गोनां साननानै लादों, जेखौ जोङो काभार्ड खालायनांगौ। बहुद सम बिसोरो गोलैसोनानै दं। दिनै जोंहा मेडिकेल टिमाबो फैनानै बायद'आ बहुद मोजां बिसोरखौ एवारनेसखौ होदों। लोगोसे मानसिफ्रा रावखौ बुजिया, खालि गावसोरनि आदिबासिखौल' बांसिन बुजियो, नङा होमबा बायद'? बेवहाय एसे प्रब्लेम जादों। जानो हागौ बिसोरो लासैनो जों फैबाय थायोबा, एवारनेस होयोबा बध' एसे खोमायाव हाबनानै गोरलै मोनलांगोन। आरो लोगोसे दिनै गथ'फोरखौ जों माबोरै सुनाय, माबोरै जाहोनांगौ, बेफोरबायदिखौ एसे होननानै होनायाव बिसोरो एसे खोमा सुदों। बिनि थाखायनो आं मोजां मोनदों। आरो इयुनाव आङो सानदों बे जायगायाव जुदि मालाबाफोर जोंनि आइसिडिएस सेन्टारा फैयोबा, आङो जुदि सुबिदा मोनोबा होनो सानदों, माने जौगाखांहोनो सानदों आं बे जायगाखौ। दिनै जों पसान पक'रा आइसिडिएस प्रजेक्टनिफ्राय 9 थारिखनिफ्राय 30 थारिखनि जागोन पसान पक'रा। बेहायनो जोंहा जोंनि गुबै ओंथिया जाहैबाय पसान पक'राना
जोंनि बेनिफिसारि 0 to 6 years लोगोसे प्रेगनेन्ट नार्सिं एडलसेन्टफोर थायो बिसोरनि देहा जौगाखांहोनायनि थाखाय माखासे मैगं थाइगं जानाय गामियाव मोननाय लोगोसे बिसोरखौ साब सिखुन मोरै थानांगौ बेफोरबायदिखौ एवारनेस होयो गुबै ओंथियानो जाहैबाय बेनो बिनि थाखायनो दिनै फैनानै नेरसोनखौ आङो जोबनायाव हाजासे थेंक इउ होबावबाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय जाहाथे बिथांमोनहा जोंखौ बेबायदि माबाफोर प्रब्लेम मोनोबा गामि बेकवार्डआव थांनानैबाबो जोंखौ लेंहरनो हागोन बिदियाव जों नुजाहैगोन बिनि थाखाय बहुत धन्यबाद होनानै एसेयावनो बुंथिखौ फोजोबबाय गोजोननाय थाबाय